गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरबाय आरो लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोननि भिडिअसफोरखौ आं नायगासिनो दङ, नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं नुगासिनो दङ। बे भिडिअसनि लोगोसे कमेन्ट्स आंनो हरनायफोरनि थाखायनो दिनै आं बे इउटुबनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरनो नागिरनो आखायाव लाबाय आरो बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फैबाय आंनि चेनेलनि गेजेरजोंनो। मानोना बेसेबां मानसिखौ आं बुंहरनो जे आं गाराखैबा माबा माबि अनेक खायफाया आंनो फेसबुकआव हरगोन, मेसेन्जाराव हरगोन, इन्सटाग्रामाव हरगोन, इउटुबाव बिदि कमेन्ट्स हरगोन। गोबां मानसियानो गोबां गाज्रि कमेन्ट हरदों, गोबां मानसियानो मोजां मटिभेट होदों, मोजां लामा दिन्थिनायनिबो बुंहरदों, मोजां आंनो नलेजनि थाखाय बुंहरदों। आंनि कमेन्ट्सफोरखौ मोजां मोनदों आरो गोबां मानसियाबो गाज्रि होदों। जेबो नङा, बयनिसिमबो थेंक इउ स' माच। आंखौ खायफा सापर्ट खालामदों, खायफा सापर्ट खालामाखै जानो हागौ। लोगोसे आं दिनै बे कमेन्ट्सनि थाखाय फार्स्ट अफ अल आं बुंनो सानो, कमेन्ट्स ओरैबायदि फैदों आंनियाव जे नोङो मिथिखौ मानो गारखो, मिथिखौ नोङो साननैसोनि थाखाय हाबा लानानै मानो आलाय सिलाय खालामखो, बे मोनसे कुइसन। जेरावबो मेसेन्जाराव हरदों, इउटुबावबो हरदों इदियानो। आरो लोगोसे आंनि मोखाङा भिखारि साइज, दाहोना साइज, बाखुन्दा साइज, इट्स अके, जेबो नङा। बेखायनो आं बुंजानांगौ गोनां खामानिखौ मावदोंबो जानो हागौ, बेखायनो बुंहरदों नोंथांमोना। जेबो नङा, आं एक्सेप्टेड, आंनिफ्राय जेबो बुङा आङो। नोंथांमोना जि बुङो बुं, खिन्थु अब्लाबो आंनि गोसोआ ओरैबायदि मोनदों जे आंनि नंखाय बाथ्राखौ लानानै आंखौ मानसिफ्रा ब्लेम होगासिनो दङ जे मिथिखौ मानो गारखो होननानै। स' दिनै आं रियेल बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव, बे आंनि मिथिंगा ब्लग्स इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंहरनो सानो। आरो दाखालिबो आङो थानो हायैनि लिरना होदोंमोन, दिनै आं भिडिअ'नो लाबोबाय। दिनै आं रियेल खोथाखौ बुंनो सानो, दिनैसिम आं मिथि नार्जारिखौ गाराखै, दिनैसिमबो आं मोजां मोनो, दिनैसिमबो नेगासिनो दङ बेखौ। आं गाराखै, बे थार खोथा। नोंथांमोना मोजां मेलेमाव सोना लादो, जाहाथे आंखौ एगेन आं ब्लेम होनाङा जे मिथिखौ मानो आलाय सिलाय खालामखो होननानै। बेयाव गोबां स्ट'रि हाबना दङ, गोबां आंनि दुखु हाबना दङ, गोबां आंनि टेनसन हाबना दङ बे दिनैनि बे जिथु जोङो हाबा जालांबाय बेनि गेजेराव। नोंथांमोना ओरैबायदि कमेन्ट हरो, बिथिंसो जागोन ना बिथिंसो जागोन बिदि जालाङा। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। गोबाव समनि उनाव दायो बिथां मिथि नार्जारिनि हासबेन्ड बिथां मिथिंगा बर'आ क्लियारिफिकेसन भिडिअ लाबोबाय आरोना। बिथाङा भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंहरदों, नाथाय आंनि मोन्दांथियाव बिथांनि क्लियारिफिकेसन भिडिअआ नांगौबादि आबुं महर मोनासै बादि मोनहरो। मानोना बै समाव मिटिं जानायाव बिथां मिथि नार्जारिया जाबादि खोथा बुंदोंमोन बैफोर मानि थाखायमोन आरो दायो बिथांमोना सानैजों जयै दंना गैया, ना गावबागाव न'आव दङैथ'यो, बेफोरनि जाहोनखौ जेबो बेरखांनाय बायदि नुवासै। आरो जुदि जयै गैयाब्ला बिथांमोना हाबा जाखांलायनानै मानि थाखाय दाबो एक्सट्रा दंहैयो, बेखौबो बिथाङा फोरमायनानै होआसै। खालि बिथाङा बुंबाय गावल'सो गाराखै, नाथाय मिथियाबा मा, बिनि बागै बिथाङा जेबो बुङासै आरो। स' लोगोफोर, भिडिअआ जोबोद गोलावमोन, बेनिखायनो होजोबनाय जायासै। नोंथांमोना जुदि आबुं भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि मिथिंगा ब्लग्स चेनेलाव थांनानैनो नायहैनो हासिगोन।